गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरायनो लाखिनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आं लाबोदों आसाम पुलिस SI ABUB नि एन्सार की। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जिखिनि गासै सोंनायनि फिननायखौ होनो नागिरदों, आङो उननि समाव मेथ्सनि फिननायखौ मावफुंनो होनाय जागोन। आङो PDFनि लिंकखौ WhatsApp ग्रुपआव हरनाय जागोन। बेखायनो नोंथांमोना जेम बड' स्टाडि WhatsApp ग्रुपआव जयेन जायाखैबा डिसक्रिपसनाव लिंक होना होगोन, जयेन जाहैनो हागोन। बे सिरिजआ जाहैबाय एमोन, ए सिरिजनि कुइसनमोन बियो। दा कुइसन नाम्बार 1 दङ। रसराज लक्ष्मीनाथ बेसबरुवाया लिरनाय गांसेल' सल'मानि मुङा मा? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि फुदुम करि। कुइसन नाम्बार 2 दङ। रिमट सेन्सिंआव बाहायो। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए NMR। कुइसन नाम्बार 3 दङ। डक्टर भुपेन्द्रनाथ सयखियानि बबे सावथुना बानप्रस्थ मुंनि सुंद' सल'नि सायाव बिथा खालामनाय? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि सौन्दराक। कुइसन नाम्बार 4 दङ। नबेल गेसखौ गिबिसिन सोर दिहुनदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि उइलियाम रामसे। कुइसन नाम्बार 5 दङ। उदां भारतनि गिबिसिन गाहाय बिसायख'थि कमिसनारआ सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन डि सुकुमार सेन। कुइसन नाम्बार 6 दङ। इन्डियान अलिम्पिक एस'सिएशननि गिबि आइजो आफादगिरिया जादों? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन डि पिटि उषा। कुइसन नाम्बार 7 दङ। गाहायनि बबेखौ मोनसे फिस्ला मुवा बायदियै बाहायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए ग्रेफाइट। कुइसन नाम्बार 8 दङ। भारत सरकारा बबे मायथाइयाव इउनिफाइड पेमेन्ट इन्टारफेस एबा UPI खौ खामानियाव बाहायजेनदोंमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि 2016। कुइसन नाम्बार 9 दङ। स्वर्गदेव सुलिकफाया मा मुंजों मिथिजायो? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि लरा राजा मुङै मिथिजायो। कुइसन नाम्बार 10 दङ। आसामनि गिबिसिन अलिम्पिक मेडेल मोनगिरिया सोर? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन डि लाभलिना बरग'हाय। कुइसन नाम्बार 11 दङ। सोरां बोसोरा मानि सानगुदि? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए जानथायनि सानगुदि। कुइसन नाम्बार 12 दङ। बुरलुंबुथुर दैमानि देरसिन दालाइया मा? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि सुबनसरि। कुइसन नाम्बार 13 दङ। गाहायनि बबे आफादा लक्ष्मीनाथ बेसबरुवानो रुजुजायै बिमुं रसराजखौ होदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए साहित्य सभा शिबसागर। कुइसन नाम्बार 14 दङ। शिबक जांख्रिथायखौ माखौ रैखाथि होनो थाखाय जागायदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि हाग्रामा। कुइसन नाम्बार 15 दङ। आसामनि मबेल थियेटारनि सोरजिगिरिया सोर? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन सि अच्युत लहकर। कुइसन नाम्बार 16 दङ। सलार सिस्टेमनि गोथां ग्रहआ जादों? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि इउरेनास। कुइसन नाम्बार 17 दङ। गुवाहाटीआव जानाय 33थि हादरनां गेलेनाय बादायलायनायनि मास्कटनि मुङा मा? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि रंमन। कुइसन नाम्बार 18 दङ। बबेया रेशम शिल्पनि गोनांथार लाइफां? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन डि गंगार थाइसुब। कुइसन नाम्बार 19 दङ। लाचित दिवसखौ बबे खालाराव फालिनाय जायो? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 24 नभेम्बर। कुइसन नाम्बार 20 दङ।
लकसभाखौ सिफायनायनि गोहोआ सोरनाव थायो? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि हादरगिरि। कुइसन नम्बर 21 आव दङ नेशनेल डिफेन्स एकाडेमिनि बयनिख्रुइबो साबसिन फरायसानो होनाय मेडेलखौ आसामनि सोर गोहोगोरा सुबुंनि मुङै होनाय जायो? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन डि लाचित बरफुकन। कुइसन नम्बर 22 आव दङ आसामजों हादर गेजेरनां सिमा गोनां गंनै गुबुन हादरा जादों। बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए बांलादेश आरो भुटान। कुइसन नम्बर 23 आव दङ आसामनि सोर राजखान्थिगिरिखौ सोरबां सुबुं होननानै मिथियो? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन डि बिष्णुराम मेधि। कुइसन नम्बर 24 आव दङ गाहायनि बबे मोनसेया कम्पिउटार सिस्टेमनि सावगारिनि फिसासिन सानगुदि? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि फिस्केल। कुइसन नम्बर 25 आव दङ लाफिं गेसआ मा? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए नाइट्रास अक्साइड। कुइसन नम्बर 71 आव दङ सोर गावनि राजथावनिखौ विक्रमादित्यनिफ्राय कचबिहारसिम सोलायदोंमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन सि शिव सिंह। कुइसन नम्बर 72 आव दङ गौतम बुद्ध थैखांनायनि उनाव फारिनि बारमाना मोननाय होननानै बौद्धआरिफोरा बबे जायगाखौ फोथायो? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि कुशीनगर। कुइसन नम्बर 73 आव दङ समुद्रगुप्तनि रायजोसभानि खन्थाइगिरिया सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि हरि सेन। कुइसन नम्बर 74 आव दङ असमिया सावथुननि फालांगिनि गिबिसिन हिन्जाव फाव दिन्थिगिरि आयदायाव हिन्दी कुइननि गेजेर मुङा मा? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए नीलाम्बर। कुइसन नम्बर 75 आव दङ 1923 आव सोर स्वराज हानजाखौ गायसंदोंमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए मतिलाल नेहरू आरो सी.आर. दास। कुइसन नम्बर 76 आव दङ आहम राजानि इसिङाव लाइमेखुरिनि बिबाना मामोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन सि आदारखौ साखिनाय। कुइसन नम्बर 77 आव दङ रबीन्द्रनाथ ठाकुरा मानि बेरेखा खालामना गावनि नाइटहुड बिमुंखौ गारदोंमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि जालियानवालाबागनि बुथारग्लुंनाय। कुइसन नम्बर 78 आव दङ सामदरानि दावहायानो आहम आरो मुगलफोरनि गेजेराव जानाय गिबि दावहा। बिसोरनि गेजेराव जानाय जोबथा दावहाया मामोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन सि इटाखुलिनि दावहा। कुइसन नम्बर 79 आव दङ 1925 आव लेबार स्वराज हानजाखौ सोर दादोंमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि काजी नजरुल इस्लाम। कुइसन नम्बर 80 आव दङ खयंकन्थं आरो खामबाङा बबे हारिनि हिनजावफोरनि दोरोङारि गानग्रा? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए राभा। कुइसन नम्बर 81 आव दङ नागालेन्डआ आसामनिफ्राय मा मायथाइयाव गावस्रादोंमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन सि 1963 मायथाइयाव। कुइसन नम्बर 82 आव दङ बर्मन राजफोलेरनि गायसनगिरिया सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि पुष्य बर्मन। कुइसन नम्बर 83 आव दङ गाहायाव होनायनि मादाव भारतनि गिबि गभर्नर जेनेरेलआ सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन सि लर्ड उइलियाम बेन्टिं। कुइसन नम्बर 84 आव दङ कामरुपनि गिबिसिन मुस्लिम गाग्लोबगिरिया सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए मुहम्मद बख्तियार खिलजी। कुइसन नम्बर 85 आव दङ स्वराज सोदोबखौ दादाभाई नवर'जिया गिबि खेब बाहायनाय कंग्रेसनि जथुम्मा जानाय बोसोर आरो जायगाया? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि 1906
कलिकाता। कुइसन नाम्बार 86 दङ राजा हर्षवर्धननि बिफाया सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए प्रभाकर बर्धन। कुइसन नाम्बार 87 दङ 1915 मायथाइयाव गिबिसिन हिन्दु महासभाखौ खुंनाय जादोंमोन। बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए हरिदाराव। कुइसन नाम्बार 88 दङ मोदाइजो कामाख्यानि मन्दिरखौ सोर लुहोफिनदोंमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन सि नरनारायण। कुइसन नाम्बार 89 दङ श्रीमन्त शंकरदेवनि बिमाया सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि सत्यचन्दा देवी। कुइसन नाम्बार 90 दङ रानि एलिजाबेथनि सोर एम्बासाडरआ आकबरनि बिजिरसालियाव गुजरातआव फालांगि खालामनो थाखाय फरमान नागिरनानै नुजाथिफैदोंमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन सि जन मेल्डेनहल। कुइसन नाम्बार 91 दङ आसाम एसोसिएशननि गिबि मेला माब्ला आरो बबेयाव जादोंमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 1905 डिब्रुगड़आव। कुइसन नाम्बार 92 दङ उदां आसामनि गिबि रायजो बेंगिरिया सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन सि सार आकबर हायदरी। कुइसन नाम्बार 93 दङ आसामाव ब्रिटिश खुंथायखौ गिबिसिन हेंथा होग्रा सुबुङा सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि गमदर कुंवर। कुइसन नाम्बार 94 दङ आलेकजेन्डारआ भारतखौ मा मायथाइयाव गाग्लोबदोंमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए ख्रीष्टनि सिगां 326आव। कुइसन नाम्बार 95 दङ मुंदांखा त्रिमुर्ति सदाशिवआ गाहायाव होनाय बबे दन्दरनि बाहागो? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन सि एलिफेन्टा। कुइसन नाम्बार 96 दङ अरुणोदयनि गिबि सुजुगिरिया सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए डक्टर नाथन ब्राउन। कुइसन नाम्बार 97 दङ गान्धी आरबियान गोरोबथाया भारतनि बबे सोमावसारनायजों सोमोन्दो गोनांमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि आयेन मानियै सोमावसारनाय। कुइसन नाम्बार 98 दङ बबे बेदआव गोजामसिन बैदिक हारिमुनि खारिथि मोनो? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए ऋग्वेद। कुइसन नाम्बार 99 दङ आसामाव सोरनि जोनोम सानखौ अभिरुचि गेलेमु सान महरै फालिनाय जायो? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि बगेश्वर बरुवा। कुइसन नाम्बार 100 दङ इन्डियान नेशनेल कंग्रेसनिफ्राय ओंखारनायनि उनाव सुभाष चन्द्र बसुआ बबे हानजाखौ गायसनदोंमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन सि फरवार्ड ब्लक। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन। आङो नेक्स्ट भिडिअआव मेथ्सनि मावफुंनायखौ खालामना होनाय जागोन। बेखायनो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालाम आरो लाइक खालामबानो जाबाय। गोजोनथोंसै। थेंक इउ।